लानायानो जाहैबाय जोंहा सान्थि सुक्ति खालामनायनि उनावबो जोंनि सार रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे लिडारफोर सारमोन दं आरो बेजों लोगोसे गथ'फोर दं बिसोरखौ जों दासिमबो जोंनि खाथियाव मोननो हायाखै दासिमबो जों उदां अख्राङाव मोननो हायाखै बिनि थाखाय जोङो दुखु मोननानै बा खुद्रिनानै जोङो दिनै सारखौ जाहाथे थाबैनो हगारनांगौ सारजों लोगोसे जेसेबां सेन्ट्रेल जेलावल' नङा गासिबो जेलाव जेसेबां जेलाव जोंनि एनडिबिनि नामाव हमजानाय केडार्स लिडार्सफोर दङ बिसोरखौ जाहाथे सरकारा थाबैनो हगारनांगौ होननानै जोङो जोंनि गासिबो बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि एक्स एनडिबिआ ज' जानानै जों दिनै बेसांखिनिखौ लानाय जायो आरो बेजों लोगोसे जोंनि जा मोननांगौ अनसुंथाइ सरकारा होनो गोनां बा दफायाव लिरना थाखानाय अनसुंथाइखौ जोंनो दिनैसिमबो होआखै 3 मायावनो जोंनि अनसुंथाइखौ होनो बिसोरो समायखिरा लादोंमोन खिन्थु दिनै 3 मासनि अनगायै दिनै 1.5 बोसोरनि बारलांबाय जाहाथे बे अनसुंथाइखौ जाहाथे थाबैनो होयो जा होदोंब्लाबो बिसोर माखासेल' होदों बिनिनो बांसिनानो थालांनाय दङ बै थालांनायफोरनिखौबो जाहाथे थाबैनो होयो आरो माखासे साख्रि बाख्रिनि खोथा दङ जोंहा साख्रि बाख्रिनि खोथायावबो जोङो थाबैनो जोंनि एक्स एनडिबिखौ जाहाथे साख्रिनि बेलायावबो जोंखौ होनांगौ जोंहा बिदि दोनलांबाय थायोबा जोंहा बयगा नेनानै थाया बे हिसाबै जोङो जोंनि गासैबो साफ्रोमबो मोननो लाथावनो हानाय बा होथावनो हानाय एक्स एनडिबि सेंग्रा सिख्लाफोरनो जाहाथे जोंनो बे साख्रिनि बेलायावबो जोंखौ सोनानै होयो लोगोसे जोंनो थाबैनो जोंनो रन्जन सारखौ जोंनो नांगौ जोंनि खाथियाव समाजनि खामानि मावनो नांगौ जोंनो दिनै जोंनि एक्स एनडिबिनि गोबां लिडारफ्रानो दिनै एमएलए एनसि एमएलए इएन जालांबाय दिनै बिसोरनि मुङाव सारनि गनायनि रावखौनो जों खोनानो मोना एनडिबिनि मुंखौनो लानाय जों मोना दिनै गबिन्द सारा सासे गावनो सारजों थानानै गाव मोनसे समाव एनडिबिखौ गायसनदोंमोन दिनै मानो बे सारनि खोथाखौ साननो हादिया बेथ' मोननै दायथ' लानानै दं दा बिटिसिनिबो दायथ' लानानै दङ बे दा आसाम गभर्नमेन्टनिबो लानानै दं गतिके मोननै दायथ' थानायाबो बेसेबा गोजौआव थाहैनानैबो दिनै बिसोर सरकारखौ मानो बुंनो हायाखै इन्डिया गभर्नमेन्टखौ मानो नारसिननो हायाखै दिनै बेसे थासेयावबो जोंनि आफादनिफ्राय थासेयावबो जोंनि सारा दिनै मानो जेलाव थाफिननो गोनां जाखो सान्थि सुक्तिया मानि बबेनिफ्राय जाखो सान्थि सुक्तिया माखौ लानानै जों सान्थि मोनखो दा ना जोंहा जिबनाव माबा मोनसेखौनो मोन्दों ना गथ'फ्रानो साख्रि बाख्रिखौनो मोन्दों ना अनसुंथाइखौनो मोजां होदों बिसोरो ना जोंनि नांगौ सारखौनो जोंनो होनो हादों दिनै सार बायदिया जाथिनि नामाव दिनै जेलावनो हाबनानै दंबाय थायो होमबा जाथिनि मावनाया सोर जाखो जाथिनि खोथाया जों सोरखौ होनो दा बिसोरो दिनै खुगायाव जों जौगानाय नांगौ जौगानाया बे नङा जोंनि बर'नि जानानै दिनै बर'नि थाखाय बर' फिसाफोरनि थाखाय गावनि जिउखौ दिनै बावसोमनानै जेलाव दोननायखौ बेखौ जुदि बाहेरायाव लाबोयोबासो जोङो दिनै जों सरकारनि सायाव जोंहा फोथायनाय थागोन दिनै जोङो गुबुन सरकारखौ मा बुंनो जोङो दिनै आसाम स्टेटनि जों आसामनि सरकारखौ जों मा बुंनो जोंनि बिटिसिनि सरकारना जोंनि एनडिबिनि साफ्रोमबो गथ'फोरनि थाखायनो जेबो खोथाखौनो बुङाखै दिनैसिमबो सिन्थाखौनो खालामाखै दिनै बिसोरो अब्लालाय होमबा जोङो बै आसाम गभर्नमेन्ट इन्डिया गभर्नमेन्टखौ जों बोरै फोथायनो जों गावनि मानसियानो दिनै जोंखौ सिनायाखै गावनि मानसियानो दिनै बावलांबाय गावनि मानसियाथ' बादा जोंनि आफादनि दिनै गबिन्द सार बायदियानो दिनै जों गावनि गथ' बा गावनि फिसाफोर होनबाबो जों भुल जाया जों बिसोरखौनो जुदि बावनानै थांबायब्ला आरो लोगोसे गावनि थोरसि गंसेयावनो ओंखाम जालायनाय बायदिसो बिसोरो उदालगुरिनि गबिन्द साराबो उदालगुरि रन्जन साराबो उदालगुरि गतिके बिसोर सानैजों मोनसे समाव प्रेसिडेन्ट सेक्रेटारिमोन अब्ला दिनै बियो बेसेबा गोजौआव गाखोहैबाय दिनै बियो गादियाव जहैनो मोनबाय गादियाव जनो मोननानै दिनै बे सारखौ बावग्रा जागोन नामा बेनिखायनो दिनै जोङो खावलायहरो जाहाथे जेसेबां जोंनि बर' लिडारफोर दङ जोंनि एनडिबिनिफ्राय गोजौआव थांनाय सारमोनखौबो जों बुंनो थाङो जाहाथे जोंनि सारखौ थाबैनो बाहेरायाव लाबोनांगौ बेजों बेसेबां सारमोन दङ आरो बेसेबां केडार्सफोर दङ गथ'फोर दङ जेसेबां जेलाव जोंनि एनडिबिनि नामाव जेसेबां हमजानाय दङ बेफोर थाबैनो जाहाथे जोंनि खाथियाव लाबोनांगौ उदां अख्राङाव बिसोरखौ लाबोनांगौ बिसोरबो समाजनि खामानि मावनो हानांगौ बिसोरखौबो मोनथाय होनांगौ होमब्लासो जोंनि गोसोआबो सान्थि आरो जुदि बे 15 आगस्टनि सिगां जुदि बिसोरो सारमोनखौ जुदि बरननानै लाबोआ अब्ला जोंहा सिगांबो जोङो जिउ दान होनानै जों जाथिनि थाखाय नांखाबाय जोङो आरो जोङो गोबां बिनि गोजौनिफ्राय गोजौसिन जों बेसेबां जों नांलांनांगोन बा जों बेसेबां आवगायलांनांगोन हरनो हानांगोन जोंखौ होनो राजि बिटिआर सुक्ति बायदियै दा जिखिनि बारग' एनडिबिफोरा जिखिनि सुबिदाफोर नांगोन बे सुबिदाखौ नासयदों होननानै सानो नामा नासयदों निस्सय नासयदों मानो नासयगोन नासयाखैबा दिनै जोंनि नामखौनो लाया बिसोरो एनडिबिनि थाखाय दिनै साख्रि फैदों मा फैदोंनो बहाथो बोरो साख्रि सोरथो मोनखो साख्रि दिनै एनडिबिनि मोननांगौ अनसुंथाइखौ डिप'जिट 4 लाख होदों दिनै बे हाबाफारिखौ बिराद दुखुनि गेजेरजों लानाय जादोंमोन खारन
जों बयबो मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'फोरनि गेजेराव मोनसे थानाय बिराद गोगोम खस्र संग्रामि हाथियारजों नांग्रा आफाद एनडिएफबि बे एनडिएफबिआ दाख्लै एकट जानानै थांबाय। एकट जानानै थांनायनि उनावहाय जोंनि जिथु गोजोन सुक्ति जादों बे गोजोन गोरोबथानि उनावहायबो दिनै जोंनि दैदेनगिरि जायनिखि गायसनगिरि रन्जन दैमारि सार बिथांखौ माबायाव एकटआव सागान होखांनायनि उनाव बिथांखौ आरो जेलाव सोनानै दोनहैफिनबाय। बिनिखायनो जों गासै एक्स एनडिएफबिफ्रा बेखौनो दुखु मोननानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिथाङा सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो मानो जेलाव हाबनानै थाहैफिननो गोनां जादों। बिनिखायनो बिथाङा दिनैहाय जुदि सान्थि सुक्ति जामारदोंबा बिथांखौ भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोनांगौ आरो बिथांजों लोगोसे जायनिखि जोंनि लोगोफोरा जेलाव हाबनानै दङ बिथांमोनखौबो थाबैनो जेलनिफ्राय दिहुननांगौ। बिनि थाखाय जों दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनि उनाव जुदि बिथांमोनखौ जुदि दिहुननायनि बेलायाव सरकारा खुनु हाबाफारि लायाब्ला नोंथांमोना माबाफोर गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि आखायाव लागोन? थारैनो जों लागोन। बेखौ जों रायलायबाय। जोंहा एक्स एनडिएफबिफ्रा सिगां गुबुन फेक्सनाव गावस्रानानै दंमोनब्लाबो दा जों कअर्डिनेट जाबाय। कअर्डिनेसन कमिटिया फैबाय थानाय 15 आगस्टनि उनावबो जुदि जोंनि बे गाबखरनायखौ खोनासङाब्ला रन्जन दैमारिनि थाखाय जेबो स्टेप लायाब्ला जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दालन खालामनो थाखाय जोङो प्रयजन जागोन होननानै जोङो मोनसे सिद्धान्त लानाय जादों। दिनै जाखिनि थांनाय जानुवारियाव 2020 मायथाइनि बे जिथु सान्थि सुक्ति जाबाय बे सान्थि सुक्ति बायदियै रन्जन दैमारि बिथाङा गननांगौमोन। नाथाय बे बेलायाव दिनै आसाम सरकार बा बिटिआर सरकारा दासिम बे बेलायाव माबाफोर राहा लामा लादों होननानै नोंथांमोना सानो? जोंथ' नुदों खुनु बिनि सायाव जेबो राहा लामा लानाय जायाखै। आरो नैबेखौनो आं जों बुंनो नागिरदों दा जयैनो जेरैहाय दा जोंहा सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव जोंनि लोगोफ्रानो दैदेनगिरिफ्रानो दिनै आसाम एसेम्ब्लियाव सोरबा मन्थ्रि जाबाय सोरबा एमएलए जाबाय। बिथांमोनहा दिनै एक्स एनडिएफबिफोरनि माखासे प्रब्लेमफोरनि थाखाय दा एसेम्ब्लि सोलिबाय थानाय समावबो फंसेबो एनडिएफबि जानानै बिथांमोना खोथा बुङासै। गबिन्द बसुमतारी बिथाङा गावनो जेनेरेल सेक्रेटारिमोन। बिथाङा बिटिआरनिबो सासे डिपुटि चिफ। बिथाङा दिनैहाय एसेम्ब्लियाव नैबे एक्स एनडिएफबिफोरनि सोमोन्दै जेबो फंसे खोथा बुङाखिसै। दा जोंहा नैबे बरमा समस्तिनिनो बर'सा जायनिखि भुपेन बर' होनो बिथाङाबो दिनै फंसेबो बुङाखिसै। दिनैहाय लरेन्स इस्लारि बर' फरायसा आफादनिफ्रायनो बिथाङा माबा जाहैबाय एमएलए जाहैबाय क'क्राझार समस्तिनिफ्राय बिथाङाबो बुङाखिसै। इउजि मोनहाबो सासे संग्रामि लिडार हिसाबै दिनैहाय एनडिएफबिनि जानानै आसाम एसेम्ब्लियाव खुनु एक्स एनडिएफबिफोरनि सोमोन्दैहाय फंसेबो खोथा बुङैया जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथावना खोथा। बे बेलायाव नोंथांमोना मा खावलायनो सानो? बिनिखायनो बिथांमोनखौ जों खावलायनो सानो जे जाहाथे नोंथांमोनहा नोंथांमोननि सानसे समनि अस्त्र संग्रामि गंसे सिलाइखौनो लानानै जोङो दावहा नांनाय, गंसे बिसिनायावनो उन्दुनानै थानाय, गंसे बेगखौनो आलायनानै गंसे देबसेयावनो जों हाजो हालायाव जिहेथु ओंखाम जाबोलायनाय, नोंथांमोनहा बै समनि खोथाफोरखौ गोसोखांनानै जेन जोंनि नैबेनि समस्याखौ नैबे सोलिबाय थानाय एसेम्ब्लियाव बुंनानै होयो। जेलनिफ्राय गनायफोरखौ बख'नांगौ होननानै बुङो। जेन जोंनि एक्स ग्रेसिया जायनिखि शहीद परियालफोर बिथांमोननो माबा मोनसे मोननायनि थाखाय बा जेलाव हाबनानै थानाय सेंग्राफोर बा सोरबा पेन्डिं केस जानानै थानाय बै केसफोरखौ उइड्रल खालामनो थाखाय नोंथांमोनहा आसाम एसेम्ब्लियाव थाबैनो बेखौ बुंनांगौ होननानै जोङो एक्स एनडिएफबिआ दिनैहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बै जोंनि जायनिखि एमएलएफोर जानानै दं मन्थ्रिफोर जानानै दं बिथांमोनखौ जों दिनैहाय खावलायहरो।